नोंथाङाबो नोंथांनि नर्मेल फट'खौ AI नि गेजेरजों एडिट खालामनानै बेबायदि ट्रेन्डिं भिडिअ बानायनो हायो आरो लोगोसे ससियेल मिडिया आपल'ड खालामनानै रां खामायनो हायो। बेखौ बोरै खालामो आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप खोन्थालांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फार्स्टआव गुगोल जेमिनायाव थांबानो जाबाय। गुगोल जेमिनायाव थांनानै क्रिएट इमेजआव थुना हो। क्रिएट इमेजआव थुनानै नोंनि फट'खौ आपल'ड खालामनानै लाबानो जाबाय। फेस क्लियार होननायखौ आपल'ड खालामबानो जाबाय। फट'खौ आपल'ड खालामखांनानै बे डिसक्राइब योर इमेज बेयाव मोनसे प्रम्प्ट पेस्ट खालामना होबानो जाबाय। प्रम्प्टखौ आङो कमेन्ट बक्सआव होगोन। नोंथांमोना बेनिफ्राय कपि खालामबानो जाबाय। बेनिफ्राय बे सेन्डआव थुना हो, थिंकिंनि खाथिनि एर'आव। होमबा दसे टाइम लागोन। अब्ला इमेजआ रेडि जाबाय ने? इमेजखौ डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। नैबे सेभ दङ गाहायाव, बेयाव थुनानै। बेनिफ्राय थांदो नोङो मेटा AI आव। मेटा AI खौ नोंथांमोना जुदि नोंथांनि मबाइलाव गैखायाबा प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय बे प्लासआव थुनानै नोंथाङा डाउनलड खालामनाय फट'खौ आपल'ड खालामना होबानो जाबाय। आपल'ड खालामनानै बेयाव लिरबानो जाबाय। बिदि लिरनानै सेन्ड खालामना होबानो जाबाय। दसे टाइम लायो। नेथ' होमबा अब्ला भिडिअ रेडि जाबाय ने? नोंथाङा बे थ्रि डटआव थुनानै सेभ खालामनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट खालाम। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बे चेनेलाव बेबायदिनो नोंथांमोना भिडिअ नुबाय थानो मोनगोन।